आङो सासे बर' फिसा हिसाबै आं बेखौनो बुंनो सानदों जाय दिनै आसाम सरकारा जोंखौ सासन खालामदों बिजेपि सरकार बिथांमोननि नोजोरा जोंनि सायाव मोजां नङा मानो होनोब्ला बिथांमोना मा खालामदों दा क्लास 3 निफ्राय आरो 10 सिम बिथांमोना बर' मिडियाम असमिया मिडियामनि माखासे मा होनो बिथांमोना इंराजियाव बिथांमोना जाबसिना होनो नागिरदों जेरावनाखि जोंहा गोबां बर'नि दैदेनगिरि बिथांमोना बर' मिडियामाव फरायनानै दिनै गोरों गोरा जादों बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बर' मिडियाम फरायनाय आवगायनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो बर' मिडियाम फरायनाय बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट तरेन बर' बिथाङा बर' मिडियाम फरायनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बर' मिडियाम फरायनाय दिनै आसामनि चिफ मिनिस्टारा बुंनो नागिरदों जे बिमा रावाव सोलोंथाइ लानानै गावबो हिमन्त बिश्व शर्मायाबो बिमा रावाव सोलोंथाइ लानाय दिनै बिमा रावाव सोलोंथाइ लायोब्ला इंराजियाव मा होनो गोरलै सानखान्थि आरो गोरलै बिगियानाव बिथांमोनहा मोजां जाया होननानै जाबसिनो नागिरदों गावखौ नेसनेल लेभेलाव गावखौ सासे मोजां पलिटिशियान इस्टाब्लिश खालामनो थाखाय अमित शाह आरो नरेन्द्र मदि मोनखौ इमप्रेस खालामनो थाखाय हिन्दीखौ बिथाङा बिराद गुरुत्व होदों दा ओंखायनो बिथाङा इंराजिखौ जोंनो जाबसिननो नागिरदों बे जोंनि थाखाय मोजां नङा जेरावनाखि बर' बिजोंनि थाखाय गोबां मानसिफ्रा मुंख्लं जालांबाय बर' बिजोंनि थाखायनो गोबां मानसिफ्रा दावहा नांबाय आरो बेखौ जोङो बर'फ्रा बिजि गंसेबो ओरैनो जों मोनाखै बेखौ जों संग्राम खालामनानैसो मोन्दों बर' मिडियाम फरायसालि गायसननो थाखाय गोबां संग्राम खालामदों बे मोनखांनायनि उनाव दिनै आसाम सरकारा जोंनि मा होनो इंराजिजोंनो जाबसिना होनो नागिरदों बे जोंनि थाखाय मोजां नङा बेनि थाखाय बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद माहारियारि आफादफ्रा प्रेसार होनो नांगोन आरो जेरैखि जाया जों देरहाथारनो नांगोन बर' बिमा रावखौ बासायनानै दोननो थाखाय दोनथारनो नांगोन जेरै हिमन्त बिश्व शर्मानि जि निति बे मोजां नङा नोंथांमोनहा नायगोन 2016आव जेलानाखि आसाम सरकाराव बिजेपि सरकार फैदों 2017 निफ्राय असमिया बिजों बर' मिडियाम मा होनो बर' बिजों बर' मिडियाम जोंहा फ्राय माने 9000 बर' फरायसा मा होनो 9000 बिमा रावनि फरायसालिफ्रा थैलांबाय बिनि गेजेरजों गोबां बर' फरायसालिफ्राबो गोदो जाय सासन खालामदों बिथांमोननि समाव बारा थैयाखै नाथाय 2016आव बिजेपि सरकार फैदों 2017 निफ्राय 2022 सिम जुदि सानोब्ला मा होनो बिमा रावनि बिजों जेरै असमिया मिडियामानो जा मा होनो बर' मिडियामानो जा मा होनो फ्राय माने 9000नि खाथियाव फरायसालिफ्रा थैलांबाय बे सोरबा क्लस आप जाबाय सोरबा मार्गार जाबाय सोरबा एमेलगेमेसन खालामबाय बिथांमोना गोबां फरायसाफोरनि खम बायदिसिना होननानै बिथांमोना फ्राय माने 9000 फरायसालिफ्रा क्लस जाबाय बे जोंनि थाखाय मोजां नङा जोंनि दिनै बर'फोरनि उथुमै होनोब्ला क'क्राझार टाउनावनो दाखालि बावैसो मा होनो फरायसालि जोंहा बर' मिडियाम स्कुला थैबाय बिसोर मा होनो बेखौ फरायसा मा होनो बायदि गोबां मा होनो बिथांमोना बेले बेजे माबा बुंनानै बिथांमोना फरायसालिफोरखौ बन्द' खालामबाय बे जोंनि थाखाय मोजां नङा दिनै बर' मिडियामा दिनै सेफटियाव गैया बिनि थाखाय सोर खोथा बुंगोन नों आंहाथ' खोथा बुंनांगोन ना जोंनि गेदेर बिथांमोना मुंख्लं जानानै जोंनो बर' बिजों होलांबाय दिनै क'क्राझार टाउनावनो स्कुलफ्रा थैलांबाय जे फरायसा खम होननानै आरो जोंहा दिनै जोंनि बिजोङाव जोंनि हारियाल' फरायो नङा होमबा दिनै कार्बि आंलंनि कार्बिफ्रा मा बुङो डिमासाफ्रा मा बुङो बिथांमोननि स्कुलाव मा होनो बिमा रावनि स्कुलाव मा जायो मिथिबायना असमिया मिडियामानो जा बावनो जा हाजो दरसेयाव मोनसे गामिल' थायो नांगौ बादि नेसनेल लेभेलनि क्राइटेरियायावबो मिलिया बेबो मोजां नङा हिमन्त बिश्व शर्माया मा बुंदोंमोन जे गोदो मा होनो इलेक्सननि सिगां मा बुंदोंमोन जे बर'फ्रा बुमिपुत्र बर'फोरखौ रावबो होखारनो हाया नाथाय पावाराव फैखांनानै गुवाहाटि नोगोरखौ गिदिर खालामनांगौ होननानै बिथांमोना जोंनि ट्राइबेलफोरखौ दिनै होखारबाय जोंनाव माने बुलडोजार सालायना होबाय बिथांमोना जिसिबिजों जोंनि न'खौ बुख्रेबबाय बिथांमोना दिनै गोबां जोंनि ट्राइबेल हारिया गुवाहाटियाव न' गैजायै हा गैजायै फरायनो थाखाय फरायसालि गैजायै जाबाय जों दिनै बुमिपुत्र बे हानि फिसा जों बाव गिबिसिन फैनाय नाथाय जोंहानो दिनै थानो थाखाय न' गैया थानो थाखाय हा गैया फरायनो थाखाय फरायसालि गैया बिनि सोमोन्दै सोर बुंगोन दा ओंखायनो हिमन्त बिश्व शर्माया माब्लाब्लाबो बिनि थागिबिफोरनि मा होनो मोजांनि थाखाय बिथाङा साना दिनै बिटिसिखौ जेरैखि जाया सेख्रेबनो नाजागासिनो दं बिथांमोना बिटिसिखौ दिनै जेरैखि जाया सेख्रेबनो नाजागासिनो दं बिथांमोना पावाराव लानो नाजागासिनो दङ